김치하고 맞아도 되니 하트라키나 내 죽라 저래 go 오늘 gì đi ha Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो लोगोफोर नोंसोरखौ आंनि अनिता इउटिउब चेनेलाव फिन खेबसे बरायनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनगोन दिनैहायनि आंनि ब्लगानो जाहैबाय लोगोफोर नोंसोरो थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानैथ' मिथिखाबाय जानो हागौ आङो माने फुजा बोथोर नालाय दा ओमफ्राय मोननै बेसाद अर्डार खालामदोंमोन आरो ना मोनथाममोन ओमफ्राय फ्लिपकार्टआव माने आङो अनलाइन अर्डार खालामदोंमोन आरो ना लोगोफोर आङो दा बेखौनो आनबक्सिं खालामनो नागिरदों लोगोफोर नोंसोरनि सिगाङावनो नायलांदो बिदिबा आंनि भिडिअखौ नै बिनो आरो ना लोगोफोर आं दा बेखौ खेवनोसै ha mana sikit berada deh माबायदि जागोनथाय बेग आरो ना ये लोगोफोर बेग खम दामनिसो लोगोफोर आङो खमावनो मोननायखाय अर्डार खालामदोंमोन आरो ना बेखौ गोबा ओरैनो फिसा गुफुर कालारखौनो बिहरदों आङो बिनि प्राइसआनो जाहैबाय लोगोफोर 150 आरो ना खमावनो मोनदों फुजा बोथोर नालाय 150 ओमफ्राय मोनसेया नै बेखौथ' नायनानै नोंसोरो मा बेसाद जाथावथाव नालाय फिसाबाबो खेवनोसै आं बेखौ 김치하고 맞아도 되니 하트라키나 내 죽라 저래 와우 생설다양 마스카라는 알려줘볼 마바지 작은 타이 펜을 가보면 비문이야 나르나 엄프랑 힐 샌들 보다 하더만 힐 샌들 다 문피 도와게 비문이야 네 비어 틴저 트리스 비니 프라이사 ओमफ्राय लोगोफोर आंथ' बिमानिखौ आनबक्सिं खालामखांबाय बेनिफ्राय दा आङो ओंखाम ओंख्रि संनोसै आरो ना लोगोफोर बिदिबा आंजों लोगोसे थुफादो नोंसोरबो नायलांबानो जाबाय दिनै आङो मा ओंख्रि संगोन बेनिफ्राय आं दिनै मा मावगोन बेखौ खोन्थालांगोन आरो ना लोगोफोर बिदिबा थुदो आंजों लोगोसे खाबाय थानोसै नै बेसेबा गोजौ गोजौ मोनथायानो मबाइल हमनो बोरैबा दिगदार जायोना आङो मैगंखौ खाखांबाय ओमफ्राय सायनोसै दा नै दा आं सायखांबाय ओमफ्राय सुनानै लाहोग्रोनोसै सुपारिजों एवगोन आरो ना बे मैथाखौ दाउखौ बोराया गोदानो नागिरदों हैनोसै आङो बिनो नै दा आङो बेदरखौ एवफ्रामनानै लाबाय आरो ना लोगोफोर ओंख्रिखौ दहायनो बिखुनजोआ सारायाव रुग्रोनानै दोनखादोंमोन दाखालि सबाइ ओंख्रि जानानै बिराद गोथाव मोन्दोंमोननो बेखौनो दिनै जाबावनो लुगैनानै संफिनलायबाय आरो ना ओमफ्राय आङो संनायखौ देखायबाय थायाखै लोगोफोर दाखालिनो संखानायखौ देखायदो नालाय अराव संखानानै लादों नै गासिबो मोनजोब्बाय नै बियो सबायजों दाउ बेनिफ्राय फाजायाव दङ दाउदै बेनिफ्राय बिलाहि दाउआनो बेनिफ्राय मैथाजों दाउआनो दहाय खोन्थादोंमोन आं लोगोफोर मैथाजों दाउ होननानै बिनो जानोसै लोगोफोर नेबाय थानो हाला बिराद उखैबाय ओंख्रिखौ नायनानैनो आरो फाजाखौ नायनानैनो माने जानो लुगैथारबाय आरोना बेखायनो जानोसै लोगोफोर नायलांबाय थादो दे अननानै
गोथावथारमोन दा आं दिनैनिखौมีใครเห็นหนังไอ้เนี่ยกล้ามอะไรนะพี่จุ๊บOh, ouais, la main de la cache déjà été. Jadi memang beda nama siapa dah? Jadi memang beda nama siapa dah nih? Kamu jangan nulis juga. Bukan nulis juga. Belum dah. लोगोफोर आङो दा ओंखामखौ जाखांबाय नालाय बेदर ओंख्रि जाबाथ' आखाइया मोनामोना बेखायनो आङो माने आखाइखौ साबोनजों साफा सुनानै लाहैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दा ओंखामखौथ' जाखांबाय नालाय जोंहा दिनै माइ लामदोंमोन बेखौनो आङो दा दिखांनो नागिरदों आरोना लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच लाभ इउ अल बाय बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन